हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बड' जब इनफो अफिशियेल इउट्यूब चेनेलाव बरायबावबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ दा फाइनाली नोंथांमोननि थाखाय गुड निउसआ बेनो एडमिट दायो डाउनलोड खालामदो कमान्डोआव बेनो जाबाय वेकेन्सिया 2450 नोंथांमोना जायफ्रा सेलेक्ट जाबाय साइक' टेस्टनि थाखाय एडमिटखौ नोंथांमोना दायो डाउनलोड खालामग्रोदो बेनिफ्राय साइक' टेस्टनि थाखाय नोंथांमोना रेडि जादो व्हाट्स निउ बेयाव फैनानै मोनसे डाउनलोड मोनसे टिर मोनदों अप्शन बेयावनो क्लिक खालाम बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेबादि फैसिगोन आरो बेनिफ्राय नोंथांमोननि रोल नाम्बार एबा एप्लिकेसन आइडि होनानै लगइन खालाम होमबानो नोंनि एडमिटआ श' जागोन आरो लोगोफोर मोनसे खोथा आंनियाव आइडि गैया बेखायनो आं डिटेल्सआव थांनो हाला एडमिटआ माबादि टाइमिं आरो मा लेंगुवेज जागोन बेयाव किजानि एडमिटआव दङगोन नोंथांमोना जायफ्रा सेलेक्ट जादोंना अब्ला स' नोंथांमोना कमेन्ट्स खालाम आं फिन खालामगोन आरो बुं मा लांनांगौ मा लांनाङा टाइमिंआ बहा आरो बबेयाव जागोन सेन्टारा बिनि सायाव नोंथांमोना लोगोफोरजों लोगोफोर शेयार खालामलायदो जाहाथे बयबो मिथियो आरो जायफ्रा सेलेक्ट जायासै बिथांमोनाबो मिथिनाय बायदि मानोना नेक्स्ट टाइमनि बाथ्रा दङ दा नोंथांमोननिफ्राय बेल' रिक्वेस्ट जे नोंथांमोना मोजां साइक' टेस्टखौ होदो मानोना बेवहाय 20 नाम्बार दङ नोंथांमोना पास खालामथारनांगोन आरो बेयाव फेल जायोबा किजानि नोंथांमोनखौहाय रिजेक्ट खालामनांगौ मानोना साइक' टेस्टआ जोबोद इम्परटेन्ट गासैबो कमान्डोआवनो साइक' टेस्टखौ लाखायो जेला स' नोंथांमोना देग्लाय फार्स्ट टाइम आसाम पुलिसाव मोनदों डाइरेक्ट चान्स मोनदों जे डाइरेक्ट कमान्डो मोनदों नङाब्ला एबिनिफ्रायसो लांनाय जायोमोन जायफ्रा पुलिस मावखानाय एबिनिफ्रायसो कमान्डो लेभेलनि थाखाय फर्म फिलआप खालामनायनि मोनसे चान्स फैयोमोन नाथाय देग्लाय फार्स्ट टाइम मोनदों आसाम पुलिस बेटेलियनावहाय डाइरेक्ट कमान्डोआव थांनो मोननायनि दा जोबोर मोजां चान्स नोंथांमोननि थाखाय बेखायनो साइक'मेट्रिक टेस्टखौ नोंथांमोना 20 नाम्बाराव जेसेबां हायो गोसो बोलो मोदोम होनानै नोंथांमोना पास खालामदो लोगो नोंथांमोननि साख्रिया जुलाइनिफ्राय जानायनि लामायाव थांगासिनो दङ एसआइ बेनिफ्राय APRO आरो ABUBआबो जुलाइ दानावनो नोंथांमोना साख्रिखौ मोननाय जागोन दा बेखायनो नोंथांमोना मोजाङै प्रेक्टिस खालाम साइक' टेस्टआव 20 नाम्बार दङ आरो आंबो नोंथांमोननो जेसेबां हागौ नोंथांमोननोहाय साइक' टेस्टनि सोमोन्दै मोनफा मोननै लाबोगोन आरो गाबोन नोंथांमोना भिडिअ नुनो मोनगोन दा बेनिफ्राय गाइडलाइन्सखौ नोंथांमोना फल' खालामनांगोन कमान्डो लेभेलाव एसेबो मिस्टेक दा खालाम नङाबा रिजेक्ट जानो हागौ दा नोंथांमोना माखासे फेस मास्क गालांनांगोन COVID-19 थाखाय माखासे रुल्स थायो आरो 3 नाम्बाराव बुंदों गभर्नमेन्टआ जि टाइम बाय टाइम माने जि गाइडलाइन्स फैयो बेखौहाय फल' खालामनांगौ आरो जेब्लानोखि नोंथांमोनखौहाय लांगोन माखासे इन्टारभिउआव अब्ला गभर्नमेन्टआ जि नटिफिकेसन होयो बेखौहाय फल' खालामनांगौ होनना बुंदों आरो जेब्ला भेरिफिकेसन खालामगोन 2 नाम्बाराव नोंथांमोनाहाय मास्कखौहाय बोखारनांगोन आरो नोंथांमोनाहाय नोंथांमोननि फेसखौहाय श' खालामनांगोन मानोना बेवहाय नोंथांमोना माखासे एडमिटआव दा बेखायनो एडमिटआव नोंथांमोनाहाय नायदो गासैबो डिटेल्सखौ बिनिफ्राय फल' खालामदो स' बिनिफ्राय सेकेन्ड लिस्ट फैमारासै गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन सेकेन्ड लिस्ट नांगौ होननानै आरो नोंथांमोना गोबां दुखु मोननाय फोरमायदों आरो आंबो नोंथांमोननि दुखुखौ बुजिदों जे गोबावनिफ्रायनो आसाम पुलिस जानो होननानै गोबां खस्थ' खालामदोंमोन नाथाय मा खालामनो काटअफआ गोजौ लेभेलाव थांबाय दा गोजौ लेभेलाव थांनायनि बाथ्राया बेनो जे जायफ्रा साख्रि मोनखांखाबाय बिथांमोननि लिस्टआ दङ होनना खोनादों आरो बिथांमोनखौहाय मा इनिसिएटिभ लायो आसाम पुलिसआ बेनि सायाव जोङो डिटेल्सखौ उनावहाय मोनब्ला नोंथांमोनजों शेयार खालामगोन दा आंनिब्ला बेबायदि जानाङामोन गासैखौबो चान्स होनांगौमोन आरो कमान्डो लेभेलाव साइक' टेस्टनि थाखाय मानोना नोंथांमोनाहाय माने एक्सपिरियेन्सबो जागौमोन माबादि रोखोमनि सोंनाय जायो मोनदों मोनामनि खोथा नाथाय नोंथांमोना साइक' टेस्ट होनो मोनोब्ला मोजां मोनगौमोन दा जियानो जादोला लाइफआवहाय जेननाय आरो देरहानाय थायो दा नोंथांमोना बेनि रिजाल्टखौ मोनबाय आरो बेनिफ्राय नेक्स्टआव नोंथांमोना बेस्ट ट्राइ खालामदो बेल' नङा साख्रिया फैगासिनो दङ 2023 आव ABUB गोबां रोखोमनि 10,000 खाथियाव फैगोन स' नोंथांमोना मोजां आरोबाव इन्टारभिउखौ होयो गोसो बायनाङा मानोना जेननाय आरो देरहानाय थाखायो बेनिफ्राय बांसिन नोंथांमोना प्रेक्टिस खालाम फराय बेनिफ्राय गुबुन जबावबो ट्राइ खालाम मानोना आसाम पुलिसल' नङा गोबां रोखोमनि दायो साख्रि फैगासिनो दङ जेरै DHS दङ डाइरेक्टनि दङ जेरै 26,000 भेकेन्सिस आरो लोगोसे गोबां फैबावगोन दा बेनो लोगोफोर साइक' टेस्टआव नोंथांमोना मोजां होबानो जाबाय साइक' टेस्टआ 20 नाम्बार दङ बेवहाय हौवाफोर हिन्जावफोर नोंथांमोना मा लेंगुवेजजों मोनो बे नोंथांमोननि सायावसै एडमिटआव दङना गैया आं बेखौ मिथिला अब्लाबो नोंथांमोना एसामिस हिन्दी रोंनाया मोजां जायो मानोना सेन्ट्रेल आर्म पुलिस फर्स होनाय लोगो बिथांमोना हिन्दीसो रायलायगोन एसामिसखौ रोंखाया जेला दा बेनोसैमोन लोगोफोर दिनैनि आसाम पुलिसनि आपडेट दानिया नोंथांमोना चेनेलाव फैनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामदो आरो लोगोसे हानायसेबां शेयार खालाम सापर्ट हो लोगोफोर मानोना आंनियाबो 100K जाथारसिगोन बारा गोबाव गैला 71,000 जाबाय नोंथांमोननि अननायाव